फैबाय दा जों हाबबाय नै गेटआव हाय बोलो दादा security of this park Ayo fैना बोरै नांदो फैना बोरै नांदो बुंदो गाहाम नांदो आदाया गोदान जायगा मोनसे नुबाय साफारि नै बिथाङा जोंनिया साजोन साजोन हिर' बिथाङा लाबोदो जोंखौ बेयाव दा बोरै नांदो फंनैसो बुङामाय बरिया गासैबो मोजाङै माने कभार खालामदों नै बिथाङा हिर' जोंना आदा दे थौ हाबनोसै नै आंलाय सानदोंमोन सुखुयै सानैजों संसार जानो थेट फाग्लि नों मानो आदां गादां Asal dah apa sih dah? Boleh mana kalau sikit dah? Ini mana kan utra? Ini dah orang. Mana itu rasa? Ini. Ah. Woi. Ini. Ini sini ya, masuk modal ini. Kecil ya. Kecil ini. Buria. Wah, Buria. Mesti kong le. Bapak, ini juga nih. Barde. Tiger Safari
बारि सफैलायबाय टाइगार नायनोसै खाफालाव दङ नुगोन माब्रै माबा बेंगल टाइगार Sampai